Lagaw! Nih, City Poco M4 Camera red. Woi, dang fabra ise. So hello friends, once again welcome back to Rajabi vlog. लोगोफोर दिनै खदाल लानानै ओंखारबोदों आङो नै रायजोनि खामानि दङ होनदों आरोना बिथिं मबेयाव जागोन ओइयावसो दङ नै मानसिफ्रा बेयाव थांनि आरोना रायजोनि खामानि मा होनगोन बेखौ लामा खोनो नागिरदों आरोना बेयावनो थांनि एसे बाहागो लाहैनि आरोना लोगोफोर नायलांबाय थादो भिडिअखौ नै जमा जाबाय बेयावनो मावनो नागिरदों आरोना बेनिफ्राय जागायजेनगोन बायदि मोनदों माने ओरै खोलांसिगोन आरो Poco M4 Camera red mini baदिना मडेला रिं नारग्राफ्रा नै हाया गारानो जुजिलाबाय वै दांफाब्रा एसे लागाव नै सिटिं आरो लागाव बोलो साइजनिसो दंथारलै सोरबा सोरबा लागाव बोलो होथारदों बेखौनो हाया नामा बोलो लागाव बोलो इनिफ्राय बोखांना लाबोबाय नै इयाव मोनफैबाय ओइयाव लांनांगौ दा ओइसिम लागाव सिङाव जेबो होना दन्दर जानानै थायो गोथां नांगौमोन ना पजिसनानो जायासै सोलायफिननो हनै दा खेबसे बोलो होबाव दे खनसेनो दा समाव नांला लागाव देदार बोलो गासिनो हायाखै जोब्बाय नै जेन थेनैसो नाथ्रोनानै बहायनो हाबाय जायगायाव जोब्बाय आरोना लोगोफोर दायो थांनो ओंखारबाय मा होनगोन बेखौ कालबारखौनो बिथिंनिफ्राय बिथिं बोथ्रोबबाय आरोना बिराद डेन्जार ओरैनिफ्राय ओरै बुद्रु बुद्रा बोथ्रोबबाय आरो नाथ्रोद नुथ्रोद जेन थेन लागायबाय आरोना
नायना माबायदि मोनदों लोगोफोर बेखिनियावनो दोनथ'नोसै आरोना लोगोफोर बाय बाय